जोंनि गामि बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनै गावबुराखौ लाफानानै गासैबो रायजो राजा बे गामि दरसेनि गासै रायजो राजाफ्रा दिनै UPPL दोलोआव जगदान जाबाय। बिथांमोनहा सिगाङाव BPFनिमोन। प्रमिला रानी ब्रह्मआ बायदेवजों बिथांमोना थाफादोंमोननो। बिथांमोना बुंदों जे जौगानाय हाबाफारिया बिथांमोननि गामियाव जायाखै। बिथांमोननि गामिखौ BPFआव गोबाव थादोंब्लाबो नासयनानै दोनदों आरो जों फैनानै नुफैबाय नंमारगौबो। दा दिनै जोंनि UPPL दोलोआ प्रमद बर' दैदेननाय बे UPPL सरकारा जिखिनि जौगानाय हाबाफारि लाबाय थादों आरो दिनै NDA हिसाबै जोंहा मोनथाम दोलोजों जिखिनि दिनैहाय फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव जोङो दिनैहाय बादायदों। दा बेयाव बिथांमोनहा जोंनि दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जगदान जाफैदों आरो बिथांमोनहा मिजिं खालामदों जे नैबे सरकारा जिथु गोजोन लाबोबाय, नैबे सरकारा जिथु जोंनि गेजेराव खौसेथि लाबोबाय, नैबे सरकारा जिथु मुगैलायनायनिफ्राय फोजोबनानै दिनै बिदा फंबाय सानलायनायखौ लाबोबाय, जौगानाय हाबाफारिफ्रा दिनै जागासिनो दं, न' बां दिनै लुजागासिनो दङ। बे गासैखौबो बिथांमोनहा जोबोद मोजां मोनदों आरो बेबायदियैनो दिनै बिथांमोना गामि नाङैनो गावबुराखौ लाफानानै गासिबो गामि नाङैनो दिनै UPPL हान्जायाव बिथांमोना जगदान जाफैदों। जों मिजिं खालामो दिनै बिथांमोननि जिफोर जेंना, बे जेंनाया जोंनि थाबैनो निस्सय जोबगोन आरो बेबायदिनो जोङो गासैबो हारि माहारिखौ लानानै आवगायलांनो नागिरदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो दिनै UPPL हिसाबै बा NDA हिसाबै जोङो मजबुत मोनसे स्थितियाव दङ आरो बिदिनो मजबुत भाबैनो जों देरहालांनो थाखाय दिनै थियारि जादों। नंगौ, जोबोद खुसिनि बाथ्रा। दिनै बेसेबांबा गोबाव बोसोरनिफ्राय बिथांमोना गोग्लैसोनानै दं होननानै जोंनिसिम फोरमायबाय थादोंमोन आरो बे गामिनि गावबुरा मोननै मण्डलनि आरो मोननै बियाबनि बिथांमोनहा जोंजों एसे सिगां समनिफ्रायनो रायलायबाय थादोंमोन जे जोंनि पार्टिखौ एबा प्रमद बर' सारि दैदेननाय पार्टिखौ बिथांमोना मोजां मोननानै जोंजों जगदान जानायनि खोथा बुंबाय थादोंमोन। बेनिफ्राय जोंबो एसे सिरियास लानानै बिथांमोनजों मोजां रोखोम रायलायखांनायनि उनावहाय दिनैनि बे दिनखौ जोङो ज' लालायनो मोनदों आरो खोब माने रंजाथाव खोथा। दिनैनि बे दिनाव जोंनि बिजाथि जोंनि MP नि जानाखि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारी सारआ स्वयं गावनो बाव दिनै नुजाफैनो हाबाय आरो बिथांनि आखाइजोंनो गोबां गुबुन आफादफोरनि जायनाखि सापर्टार बिथांमोनखौ दिनैहाय बिथाङा माला सोनो मोनबाय एबा जोंनि UPPL दोलोआव बरायना लानो मोनबाय। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो दिनै खोब गोजोननाय मोनदों आरो इयुनाव जों थाफानानै एबा UPPLजों बिथांमोना जगदान होफानानै मोनसे मोजां बिथांमोना सिमां नुदों आरो बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोङो UPPL पार्टि हिसाबै जेसेबां हायो नाजागोन आरो जोंनि आदर्शजों बिथांमोनखौ बेंनानै जों मोनसे फेमिलि बायदि ज' लानानै थांगोन। बे जिनिसखौनो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। दिनै अलमस्ट 200आनो ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो लिस्ट होस्लाबफैनो हायासै। फैनानै बिथांमोना माला गानफैबाय। लिस्ट होनायावनो 200नि खाथियाव दंखायोमोन। बिथांमोना गोसो खुसियै दिनैहाय जा आसा लानानै फैदों बिथांमोननि आसाया जाहाथे जाफुङो बेखौ आङो बुंलादों आर'ज गाबो आरो जोंनिफ्रायबो पार्टिनिफ्राय जों जेसेबां हायो नाजागोन जाहाथे जोंनि समाजजों लोगोसे जोंनि ओनसोलफ्रा गोजोन आरो जौगानाय बे मोननैया जोंनि गेजेराव फैयो। बे जिनिसनि थाखाय जोङो नाजागोन। আজি যোগদান কাৰণটো আমিতো BJPৰ মানুহ আছিলে, কিছুমান BPFৰ মানুহ আছিলে, কিন্তু BJP APP AGP এইটোতো একে। এতিয়া আজি যিটো যোগদান হ'ল, আমি এই তিনিটা গোট হৈ মানে এজন কেণ্ডিডেটটো আমি ঠিক কৰা হ'ল। এই কেণ্ডিডেটত বিনাময়ে যাতে আগতবাৰ যেটো হ'ল 10 বছৰ বেলেগ কেণ্ডিডেট আমি জিতাই দিলোঁ। জিতাৰ পিছত আমাৰ ওচৰত এবাৰো দেখা দিয়া নাই আৰু এইটো কাৰণে আমি ভাবিছোঁ আৰু মানে এইটো চৰকাৰ নতুন চৰকাৰ যেটো ৰানিং চৰকাৰৰ লগত আমি আছোঁ, এইটো ৰানিং চৰকাৰৰ লগত আমি যোগদানটো কৰিম আৰু চৰকাৰৰ পৰাতো আমি পোৱা নাই। যিকেইটা পোৱা লগা বস্তু আছিলে এইটোতো ওপৰৰ পৰা আহিলেও ইয়াততো গাঁৱততো বহুত মেকুৰী থাকে, মেকুৰী খাই দিলে আৰু এইটো কাৰণে আমাৰ গাঁৱৰ মানুহকেইটা বিনা বিচাৰিকেইটা পোৱা নাই আৰু আজি 200 এবাৰ পাব।